Everyone, welcome to back my channel. नोंथांमोनखौ आंनि गोदानसे भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ नायलांबानो जाबाय। दा बैसागोनि शुटिं खालामगासिनो दङ। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। फैगासिनो नुनो मोनगोन नोंथांमोना आलायखुंग्रि प्रडाक्सनाव। थ' बिदिब्ला नायलांबाय थादो दिनैनि भिडिअ शुटिं खालामनायखौ। बेलेग मोनसे लकेसन थांगासिनो आरो दा। कभार भिडिअ खालामगासिनो आलायखुंग्रि प्रडाक्सना नुनो मोनो कभार भिडिअ। बाय था ओंखाम नाङा गथ'फोरा ओंखाम उखैजोब्बायलै नै केमेरामेनाथ' अबस्था गैला। बायनाय जागोन ना केमेरामेना? अबस्था गैला लेलें फिलें जायोलै थाब ओंखाम जायाबा। ओंखाम उखैबायना? खैथा जाखो? 4टा बाजिबाय। आरो दंबावो नामा शुटिंआ? फेमालि आरो दोङोनो मा खालायनो नायदों मिथिला आरो ना। ओइ जाना लकेसना? नायलांसै होमबा ना? नङा होदो होनदोब्रा आङो। गथ'फ्रा मेंजोब्बाय ओंखाम उखैनानै शुटिं खालामगासिनो आथिं। दे मोजां फोरोङा माय मोजां फोरोङो। बिगासे कोरियोग्राफार एक्ट्रेस होयो एक्ट्रेस। दे रेडी 1 2 3 गो लगाव। मिउजिकआनो थांजोब्बाय र'। बरिया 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 दे होदो मिनिना बरिया बरिया बैसागु मेथाइ सोलोंगासिनो। बरिया आरो खनसे होबाव ना? तो लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोसै दिनैनि कभार भिडिअ बैसागो सङा। तो बाय बाय।